Hastai ganagino palaijakha tongo Sardar Vallabhbhai Patelni asaimani salno palaiye Rashtriya Ekta Diwas hini Juda Juda thaibe baksano Khumulwng bo palaijakha. Hastai ganagino Sardar Vallabhbhai Patelni asaimani salno palaijakha tongo Rashtriya Ekta Diwas hini Khumulwng bo Rashtriya Ekta Diwas no Palaino khaichikjakha Khumulwngni laharo Jansijan Songstani Bisingpino o tangbotang naharjakha o salni songsajak panda rokno ruksawi kokbo narakha. Baik, जों kini जनशिक्षण संस्था नागरतलानि इंगै kini सान kini भारतवर्षनि जे आयरन मैन अफ इंडिया होनजानाय सरदार वल्लभभाई पटेलनि आसायमानि साल अ सालनो जों पालायो अ सालनो जोंनि भारत हादरनि सरकार नेशनल यूनिटी डे एबा राष्ट्रीय एकता दिवस दिनै साख्लायजाक गाबो आज 2014 बिसिनि यागोलोनो बिसि बुरुम बुरुम न सालनो पालायले आबनि नाहार बुंखा सरदार वल्लभभाई पटेल लंका भारतनि उइला डेपुटी प्राइम मिनिस्टार तै उइला होम मिनिस्टार बो भारत स्वाधीन भारत बो ओ भारतवर्षो प्राय 565 टा मतो हाबुग्रा चिकन चिकन नाइकल तंगमानि हा तंगमानि आबनो बो जाबै आबो हाइकै थानसाव तुबुमानि ओ थानसाव तुबु खाबरक जे हाबुग्रा चालक जाक नाइकल जाक हास्तेरनो बो सालाय बुजगिया कनै भारत हादर मार्च इंनाबाङै बो सामाबाय बिनि साइतंग मुंबाय आबो सम्भव मानि बागै बनो भारत हादर बिनि सालनो बिनि आसायमा सालनो बनो गरम नेनबाङैनो ओ नेशनल यूनिटी डे एबा राष्ट्रीय एकता दिवस हिसाबै पालन खायलायो तामनि बास गुटुक सामु दिनै भारतवर्षका गोबांमा दफा जातिनि ओ भारत हादरका आरो कक सानायबो दिनै गोबांमा कक दङ दिनै जानि जानि कक जामुं आलादा जुमुं आलादा आबहाय जागाव बो आसक रा गुटुक सामुंनो बो दिनै जायतक बिनि जायतक मुंबाय बो अमहायके थानसा खायतु माने आबन बाङै बनो गरम दिना बाङै गुजरातआव बिनि आसायमानि बिनि आ जागाव दिनै हायुंनि जतन स्लाय कुचुक स्टेचु बिनि मांथं ताकजाखा ओंखाय आबन बाङैनो हस बिसि बुरुम बुरुम न जोंबो जोंनि भारतनि जों आरो नागरिक एबा सिटिजेन हिसाबै बिनि अ जे भारत हादर थानसा थुपसा नि जे मेसेज मरिक लांखा जामखाइ लांखा आबननो जोंबो दिनै अ खासिक लाइमान बिसिंतै बनो गरम निजाखातै बिनि अ भारत हादर जों थानसाखाय दंलायनानै अ मेसेज नबो जों दिनै अ रान फर इउनिटि बिसिंतै जों ओरैनानै लायो आमबाय एमनो दिनै जे साल पालाय माने बबो जायगा थायो पालायजों दिनै तो जों तो चिनि अर्गानाइजेशन अमो जों भारत प्राय 300 निउपर दङ जत जागान पालायजागो आबनो कारि बचिनि जे जोंखाय जेसे जनशिक्षण संस्था चिकन चिकन ट्रेनिंग खालायरिबो अ ट्रेनिंग सेन्टारावबो जों पालायलायो अमहाय अमनो कारि दिनै चिनि कायसे समाय तांजांनाय चिनि जे थानसा खै तंनान बाङै चिनि अहा गतरो आबनो तै कायसा पान्दा आलादा जागा दङ ते कायसा अंखाय क्विज खालायजांनाय आबहाय दिनै तै गायनि प्रग्राम दङ जों आलगा जागाव मखाय दिनै अर हंखाय जों ताबु चिकन साखाय चिनि म रान फर यूनिटी जों अर खालाय आते कायसा पान्दाव जों मानजागिनाय एमने अ रान फर यूनिटी बेंग बेंग थिगे तिन खालायजांनाय नरनि अ पान्दानो दिनै अ खुमुलुं सिमिनो जों अ खुमुलुं ता हाति गानावनो अरन सिमिखि जायांग पीटीआई बखा जों थांनाय एंकि गुरि फायलायनाय सुरजनि ककथम ब्यूरो रिपोर्ट खुम्पुई।